दे नोंनि सिनायथिखौ होदो खुलुमबाय आंनि मुङा फरायना नन्दिता उजि बसुमतारी नोंनि फरायसालिनि मुङा मा बन्दुराम कसारी गुदि फरायसालि नों मा थाखोआव फरायो थाखो से जोबोद मोजां नोंखौ आं दायो गोरोबै अनजिमाफोरखौ सायख'ना दिहुननो होदो नों जोबोद मोजाङै नोजोर होनानै गोरोबै अनजिमाफोरखौ सायख'नानै दिहुन गोसोआव लाखि बबे जरा आरो बबे बेजरा अनजिमाफोरखौ नायदो मोजाङै दे बिदिब्ला पेन्सिलखौ लादो पेन्सिल माबे माबा मोनदो मार्कार mana full bende दे गोरोन्थि जाबाय रा 1 नम्बराव दङ 10 10 15 10 दे बबे गोरोबाखै be भेरि गुड मानो गोरोबाखै बियो besara जोबोद मोजां नन्दिताया सिनायनो हादों जिबा आरो जिनि गेजेराव जिबाया गोरोबाखै मानोना गुबुनफोरा जरा नाथाय जिबाया मा अनजिमा मा besara बेजरा दे नेक्स्ट 2 आव मा दं 2 4 9 6 बबे गोरोबाखै मोजां नाय जोबोद मोजां मानो गोरोबाखै नन्दिता be besara जोबोद मोजां 2 आबो जरा 4 आबो जरा 6 आबो जरा नाथाय 9 आ बेजरा कारेक्ट जादों नन्दिता दे दायो कुवेश्चन नाम्बार 3 मा दं नाय नाम्बा 3 5 7 4 दे सायख'दो बबे गोरोबाखै be जोबोद मोजां दे बुंलाय नन्दिता 4 आ मानो गोरोबासै surat बियो जरा गुबुनफोरा बेजरा नङा नाम्बा नन्दिता दे नेक्स्ट कुवेश्चन नाम्बार 4 4 आव मा नाय नाम्बा मोजां नाय 15 25 35 30 बबे गोरोबाखै दे बुं be मानो थाखाय गोरोबाखै zero dong be बेनि मुंसेयाव 0 दं नाथाय गुबुनफोरनि मुंसेयाव 5 दं बेनि अनगायैबो बेयो जराबो ना benang bai pura जेबो नङा नों उन्दै गथ'ना जेबो नङा दे नेक्स्ट मामा कुवेश्चन नाम्बार 5 बेयाव दङ 14 13 14 14 बबे गोरोबाखै katina वा 13 गोरोबाखै मानोना गुबुनफोरा गासैबो 14 बियो माबा 13 बेनि अनगायैबो 13 आ बेजरा नङा नाम्बार नन्दिता नेक्स्ट कुवेश्चन नाम्बार 6 दे गोरलैथार 6 आ mama be zero dong be zero dong be zero be वा बेनिखायनो बेयो गोरोबाखै जोबोद मोजां बेनि अनगायैबो बियो गुबुनफोरनि रुजुनायाव आलादा थामहिनबा बेयो बेजरा नङा बाबा दे कुवेश्चन नाम्बार 7 दे नाय माया नायनि नाय बाबा नायनि मोजां नाय बबे जरा बबे बेजरा सायख' दे 12 आ जरा ना बेजरा surat 14 आ besara 16 आ be besara 19 आ besara वा बिदिब्ला नन्दिताया बेखौबो हाबाय बा भेरि गुड दे नेक्स्ट mama अ be pura numbers no दे 25 25 25 55 बबे गोरोबाखै नन्दिता वाव 25 25 फोरा गासैबो सेम नाथाय 55 आ माबा डिफारेन्ट दे मा कुवेश्चन नाम्बार 9 गोख्रै बाबा मा आखायाव लिरबाय थादों नोंलाय नायनि मा लिरदों नायनि सि बाबा गोख्रै गेलेनोसै आं गेलेनो गोसो जाजोब्बाय नन्दिता दे नन्दिता दायो कुवेश्चन नाम्बार 9 बबे गोरोबाखै be भेरि गुड मानो गोरोबाखै नन्दिता बेयाव बेयाव zero थाइथाम दङ मानोना बेयाव गुबुननि रुजुनायाव बांसिन 0 दं नङा होमबा दे दायो कुवेश्चन नाम्बार 10 कुवेश्चन नाम्बार 10 आव मा दं 1 3 5 6 दे बबे गोरोबाखै गोख्रै बुं be वा मानोना बेयो माबा surat जरा दे नेक्स्ट कुवेश्चन नाम्बार 11 मोजां गोसो हो be godobakai वा मानो गोरोबाखै बियो be surat वाव दे नेक्स्ट दायो 12 Oba बेयाव 2 दङ बेयाव 2 दङ बेयाव 2 दङ बेयाव 3 वा भेरि गुड नेक्स्ट 13 नम्बर वा नन्दिता you are superb mama wow